रसमाखौथ' मिटिं खालामबाय आरो गोबां गाज्रि रावजों रायबाय होनबाय आरो सोरबाया आखाइ होबाय सोरबाया खानाय साबथिंनानै बुंबाय नंगौ थिगानो बियो बिनि मोननांगौ साजा नङा होमबा मानो होनोब्ला नंगौ रसमाया गोरोन्थि मावदों समाजनि बेरेखा मावदों ना समाजनि बेरेखा मावदों बिथाङा मानो होनोब्ला हौवा थाखानानै बियो गुबुन हौवाजों खारनायनि बियो साजा मोनदों नङा होमबा रसमाया दिनै रायजोफोरनि गेजेरावहाय सेन्डालनि माला आलायजानाय बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव साफानि खनफा साफा मोनफा एफा बेफोरबायदि माने खेंफोरथि होनाया दिनैसिम जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर दा एक्सुवेलि सोरनिमार गोबां सुबुङानो माने रसमाखौहाय मोजां मोननाय सुबुं दंमोन बिथांमोनाहाय दिनैनि दिनाव थारैनो रसमा ब्रह्मनि दायखौ सानदों ना बिथांनि जिहेतु हासबेन्ड जारिमिन ब्रह्मनि दायखौ सानदों आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों नैबे बिथाङाहाय रसमा ब्रह्मनि बागै मा खेंफोरथि होगोन नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां दिनैनि ससियेल मिडियानि थ्रुयै गोबाङानो मिथिगौ गोबाङानो नुदों रसमा ब्रह्मआदि मानि कारनावहाय सेन्डालनि मालाखौ आलायजादों आरो मा जाहोननि थाखाय आरोना लोगोफोर जियानो जा नैबे सासे सुबुङाहाय माबायदि बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव खेंफोरथि होखो नोंथांमोना खोनासंलांदो रसमाखौथ' मिटिं खालामबाय आरो गोबां गाज्रि रावजों रायबाय होनबाय आरो सोरबाया आखाइ होबाय सोरबाया खानाय साबथिंनानै बुंबाय नंगौ थिगानो बियो बिनि मोननांगौ साजा नङा होमबा मानो होनोब्ला नंगौ रसमाया गोरोन्थि मावदों समाजनि बेरेखा मावदों ना समाजनि बेरेखा मावदों बिथाङा मानो होनोब्ला हौवा थाखानानै बियो गुबुन हौवाजों खारनायनि बियो साजा मोनदों नङा होमबा थिगानो रायजो राजाया मिटिं खालामबाय रायजो राजाया सावरायनांगौ सावरायदों नंगौ मोजांनि बाथ्रा नाथाय आं मोननैसो जोबोद दुखु मोनदों आरोना नुनायजों बिखायाव बोरैबा दुब सौगासिनो जोंनि जिउआ नोंनावबो जिउ दं मानसि जानायलाय आंनावबो जिउ दं नङा होमबा जोंनि बे जिउ गोनां देहाखौ लानानै ना मानसिनि मोदोमाव जिउ दं जिउ गोनां मानसिखौनो ना सेन्देलनि माला गानहोनाय जोंनि बर' समाजाव जोबोद दुखुनांथाव आरो बेल' नङा गुबुनफोरखौ नुदों जोंनि बर' समाजाव खानाय सिननाय सेन्देलनि माला गाननाय जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' समाजावहाय बेफोरबायदि नेमखान्थिया दासिमबो दङ नामा नंगौ रायजो राजाया होनांगौ साजा गोबां दङ साजा होनो हायो आयेन बायदियै नङा होमबा नाथाय गाहाय थाखोनि ना गाहायाव इसेग्राब गोग्लैसोनाय होननानै आं मालाबाबो सानाखैमोन जे सेन्देलजों माला गानहोबाल' मानसिखौहाय साजा होनाय जे खानाय सिनबाल' मानसिखौहाय साजा होनाय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोङो सानो रायजो राजाखौहाय इसोर बायदि नाथाय रायजो राजानि साननाय रायजो राजानि खालामनाय जोबोद गोरोन्थि दे मानिबाय गोरोन्थिखौ जों बयबो मावा नङा मावखायो नङा होमबा रावबो गैया जे फाप मावालासिनो गोरोन्थि मावालासिनो सोर सुबुङा दं गासैबो गोरोन्थि मावो रावबो पारफेक्ट नङा आरो नों गोरोन्थि मावाखै दिनै नोंनि फिसाया मावगोन नोंनि सोरबा जाथि बंस'नि खुरमा बिसिनियावबो फैगोन सानसे समा नाथाय बेबायदि होननानै सोरखौबा खानाय सिननाय सोरखौबा सेन्देल आलायनाय बेफोरबायदि नेमखान्थिया मोजां नङा रायलायनांगौ मोजां बाथ्रा दं रायलायनांगौ सम दङ नङा होमबा गोबाङानो रायबाय होनबाय गाज्रि रावफोरजों रायबाय बियो गाज्रि खामानि मावदों नंगौ गोरोन्थि मावदों खिन्थु गाज्रिखौ गाज्रिजोंनो नोंसोरो रायबाय होनबाय थोबायना आखाइबो होबाय हिनजावफोराबो दे बे जाबाय नाथाय सेन्देलनि माला गानहोनानै दिनै हौवा मानसिया दिनै बिखुङाव हिनजाव मानसिखौ दब सौनानै थांबाय जोबोद दुखुनांथाव हौवा मानसिया माबोरै आखाइ होनो मोनखो हिनजाव मानसिखौ हिनजावफोरनो हगारनांगौब्ला जोबोद दुखु मोनदों नुनानै गोसोखौ बिखाखौ गावनाय मोनदों सासे आइजोखौ सेन्देल माला गानहोनानै सासे हौवा मानसिया बिखुङाव दब सौनानै थांदों बेफोरथ' जोबोद अगियाननि बेफोरथ' गनायजाथाव नङा नंगौ रसमाया गोरोन्थि मावदों रसमाखौ जों साजा होनो नांगौ मोजां आयेनजों नङा होमबा
रायनायजों होननायजों हो सोबानायजों हिनजावफोरा आखाइ होनो नांगौ नाथाय हौवा मानसिनि आखाइ होनायखौ आं जोबोद दुखु मोनदों आरोना बेबायदि खालामनाङा आरो लोगोसे मस्ट गाहाय नेहाद नियम सेन्देल माला गानहोनाय बिखायाव बोरैबा सौग्राव फैदों नुनायजों लोगोसे दानि जुगाव सोरनाव मबाइल गैया सोर ससियेल मिडियायाव ओंखारा गासैबो ससियेल मिडियायाव ओंखारोब्रा नङा होमबा गासैबो ससियेल मिडियायाव ओंखारो गासैबो भिडिअ खालामो ससियेल मिडियायाव नुजाखागोन जोबोद दायो जोंनि सिगाङाव फोरोंलांबाय बेफोर नेमखान्थिखौ जोंनि आजै आजौ जोंनि फिउचार जोंनि फिसा फिसौफोराबो सानसे गोसोखांगोन बेफोरबायदि जाथाया जायोब्ला गोदोहायबो बेबायदि खालामदोंमोन दाबो बेबायदि खालामनांगौलै जेरै अहंखारा अहंखारैनो थालांखायो आरो बे अहंखारनि फिसाया अहंखार जायो नङा होमबा गोखै थाइजौआ गोखै फिथाइ होयो गोदै थाइजौआ गोदै फिथाइ होयो दिनै नोंसोरनि अहंखार गोसोखौ लानानै बेबायदि खालामनाया नोंसोरनि फिसाफोराबो अहंखारैनो बेबायदि नेमखान्थिखौ फिरिनि फिरि सात फिरि बिसोरबो सोलोंलांगोन स' लोगोफोर नंगौ रायजो राजाया मोजां खामानिखौ मावो आरो मावो नङा होमबा खालामो नाथाय रायजो राजाखौ जों फोथायो इसोर बायदि नाथाय रायजो राजानि महराव दिनैहाय बेबायदि नुनायखौ आंनिफ्राय दुखुयै आं फोरमायहरो तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथांहाय नोंथांमोननि सेरावहाय गोनां बाथ्राखौहाय फोरमायथिनानै होबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बयबो बुजि मोनखाबाय होननानै आं सानो बेनि गेजेरजों आरो आं फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामबावनांगौ होननानै आं सानासै जाबायदि बुंनांगौ बिथां फोरमायलांखाबाय आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों भिडिअनि क्लिपनि गेजेरजों मोन्थिलांखाबाय नङा होमब्ला जारिमिन ब्रह्ममोननि गेजेरावहाय माबायदि जाथाय जादोंमोन आरो समाजनि गेजेराव माबायदि मिला मिन्सिया जाखो थ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायावहाय नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आं निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जाहाथे बयबो नायनानै आरो बुजि मोनो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायावहाय मोनसेल' बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो गोनां आपडेट्स भिडिअ जुदि सफैयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय